बयनिसिमबो बरायनाय थाबाय आंनि बर' स्टुडिअ इउटुब चेनेलनिफ्राय। जों दा क'क्राझारनि गौरां पार्कआव बेरायनो थांगासिनो दङ। नोंथांमोनहा बयबो लोगोसे नायलांदो। फाइनालि जों दा गौरां पार्कखौ मोनफैबाय। हाबजेननाय गेटआ बेनो। जों दा बेजोंनो हाबलांसिगोन। नायलांदो। बिफां सिं सिं बेरायनो जोबोर मोजां। सान्दुं गोसाबाबो थान्दा मोनलाय बेरायनो। You know
बिसोरनो जाहैबाय आंनि बेरायग्रा लोगोफोर जोङो जयैनो फैदों बिसोरबो गाखोलांना